इसे रोङा इसे जायनो लोगोफोर जितिगोन फरा केस 1000 दे मुर्गा बेचारी Hey guys, welcome back to my YouTube channel. Tahun depan ini जों खालामदों मोनसे raw food challenge आरोना. Oke, ओमफ्राय निजा दोङो नै जोंनि juniors department आरोना. निजा दोङो निबा नालाय. गासैबो नै departmentनि पर्दालि निजा सिबसागरनि. So, दा जों लोगोफोर नै फायदा खालामगासिनो दं. आंखौ होस्रायाखै. Sorry, this is Azina, gambar सिख्ला. Bakri. दिनै जोंनि माबाया जागोन नै panipuri ओमफ्राय नियाव दोङो chips नियाव जोङो सब आरोना all everything. तो स्टार्ट खालामसै नायनोसै बोरै जायोना ओमफ्राय पानिशमेन्टआ बहुत इउनिक जागोन दसेनो नोंथांमोन नुगासिनो ओमफ्राय नैबे लकेसनानो जाहैबाय मार्टियार्ड सेमेट्रि क'क्राझारनि आरोना ओमफ्राय नैबे जाबाय फन साइलेन्सखौ जागायनायनि सिगाङावनो मोननैसो जों रिल्स बानायदों माने थ' इखौ एसे नायना लाबानो जाबाय Two, one, start. My patience is waning. Is this entertaining? Our patience is waning. Is this entertaining? ये गुरव अरे है नहीं जाता ये नैबे जाबाय सिबसागरनि बर' सिख्ला खुलुमबाय खिन्थु बर' रोङालै बियो इसे रोङा दा मेकिं सोलिगासिनो मेकिं Let's go I'm the audience खोनासं र' अकल प्लेटनिया खालि जाबा नङा दे खुगानियाबो खालि जाजोबनांगौ पानी है गोबा लगबो कुनटु पानी पानी है गोबा लगबो पानी है गोबा लगबो तो गाइस नोंथाङा आईपीएल नायो नाया किन्तु नोंथाङा गावनि ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहाबिबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मैच एंड हु विल विन टॉस बेयावनो 50+ कुइसन नोंथाङा ओपिनियन होनानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थानानै नोंथाङा रेजिस्टार खालामबानो जाबाय ओमफ्राय मोनगोन नोंथाङा 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1-to-1 नि 24 हाउस कास्टमार सपोर्ट ओमफ्राय बेयाव 10 मिलियननिख्रुइ बारा इउजार्स गेलेयो ओमफ्राय क्रिकेटनि अनगायै 200+ कुइसनफोर दङ जेराव नोंथाङा गावनि ओपिनियन होनानै गोबां रां खामायनो हागोन ओमफ्राय नवाजुद्दीन सिद्दीकी काजल अग्रवाल सुनील शेट्टी ओमफ्राय नेहा शर्मा मोना बिनि माने ब्रेन्ड एम्बासाडर आरोना थ' गोबाव दा खालामसै लोगोफोर डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365.in आव ओमफ्राय लिंकआ पिन कमेन्टआव दङ अगलायफोर नै दायो जोङो चेलेन्जखौ स्टार्ट खालामसै नियाव दङ 12टा माबा आरोना स्पाइसि फुसका ओमफ्राय जायनो लोगोफोर जितिगोन नैखौ मोनगोन नैखौ नै फरा केस 1000 anyone I need no जाय स्टिभ खास लाबानो जाबाय दे माने जाय स्टिभआ डाइरेक्ट लाबानो जाबाय फैसाखौ yes 1 2 3 go Harusnya. Last kone. Muka ketemu. Mana? Moi seke, tu eta mur hoi gona duta ase. Hoga लगा सब मिलेगा Loser Last oh punishment Okay, look, winner goes to Gwrbw. Loser aja ya, जोंनिया माबानि बर' सिख्लाया मामोनलै सरायदेवनि बर' सिख्लाया तो पानिशमेन्टआ जाहैबाय पानिशमेन्ट की जाना मुर्गी हुआ बाय लोगोफोर नैथि आखाइ सोनानै खोमा खेबनायालै तो बिदि जानांसिगोन आरो ओके
Haka jeng nih. Time for punishment. Deh. Deh. Start. Deh. Welcome Daya. मुर्गी बनना है मुर्गी. ऐसा हाथ को ऐसा पकड़ो. Dance to माने बियो माने बखामनो हाया नो माबाखो माने मुर्गी जानो हाला नो किन्तु दे मोनसे अफार होबाय डान्स दे फन्टि नाच बसन्ति नाच किन्नु ओरैनो वो punishment लम्बन है. दे लास्ट पानिशमेन्ट मुर्गा बनी जा. दे मुर्गा बेचारी दे हब मिशन सक्सेसफुल winner loser winner okay cheater वाला winner. The real winner is me. Yeah. The real winner is me. Cheater वाला winner. The loser one. yes